그다음 판여령의 정람서고 너버거더들 사거돔 너버거더들 사거돔 그다음 판여령의 정람서고 그다음 판여령의 정람서고 너버거더들 사거돔 너버거더들 사거돔 भारतीय जनता पार्टी जिंदाबाद भारतीय जनता पार्टी जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद राजीव भट्टाचार्य जिंदाबाद राजीव भट्टाचार्य जिंदाबाद मानिक साहा जिंदाबाद मानिक साहा जिंदाबाद वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम তিনি जोंआर ছাত্র गुलागो तीन बिसिङाव खाबजाक 2 नं बुथ बुथनि आं सभापति ओमफ्राय তিনি जोंआर ताखौ जोंनि आंखिराय देबरमानि नखलाव कायसे नखला सभा नखला सभाव बरक साखुं जोङै 8 फेमिलिनि 24 बुटार भारतीय जनता पार्टीनि बानानि तला फाखिया बंनो बेलाखे हामै मारुओ बंनि विभिन्न सुख दुख बरक साइमानो गते बरक आंबाय सम्पर्क खाखिया ओमफ्राय बरक रिंगै तिनि अर खालिका नगाय जों केमनो रिंमालिया बरक साइमानो लोकेलनि नेतृत्व बायनो जों दङ नांगौ ओमफ्राय कायसे फादार नेता फान फाइ अरा खापागि बरबालि दंमांला बात दं যত सेब साब जों लोकेलनि नेतृत्व बायनो जों যথেষ্ট अकनो साराजैनो जों दिनाव सबायजाक तिनि कार्यकर्ता दंमयो हानि बागै बुसगां साल जों तेबो प्रग्राम क्लायेन्ट बागाक थांनाय दङ ओमफ्राय जतनो मटामटि जेसमेन्ट दङ वानसुको माहाय पग्र खानाय दङ नोंनि सिनमुंखि साय आंनि सिनमुं डक्टर देबरमा बुथ प्रेसिडेन्ट 17 गुलागोटि 2 नं बुथ प्रेसिडेन्ट